Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव दा आसा खालामो गासिबो नोंथांमोना मोजां दङ। दा बे समाव मोननै लेटेस्ट आपडेट बेनो जाबाय PM किसान रां हाबबाय आरो लोगोसे गुवाहाटी हाइकर्टनि JAA पोस्टनि एग्जाम डेट आरो एडमिट डाउनलड खालामनाय बेनि सायाव भिडिअ लाबोदों। जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोनगोन। आसाम पुलिस कनस्टेबल नोंथांमोननि एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन दा बावैनो आरो लोगोसे फिजिकेल टेस्टखौ थाब खालामगोन होननानै गोबां सर्सआव मोनदों। आरो नोंथांमोननि गोदान साख्रि एडिआरि 3.0 बिनिफ्राय आसाम मेडिकेलाव प्लास गुबुन पोस्टआव फैगासिनो दा बिटिसिनि सायाव आपडेट गैथ'वा जेब्लानो माबा मोनसे आपडेट सफैगोन नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हागोन। दायो जों फैबाय PM किसाननि अफिसियेल वेबसाइटआव नोंथांमोननि केएसटिआ मैया सोनाय जाबाय बेनो जाबाय 21 केएसटि बेखौहाय तामिलनाडु स्टेटनिफ्राय हरनाय जादों। नोंथांमोना जोंनि एकाउन्टआव बयबो चेक खालामदो मैया सानाव हाबाखैबा मोनायावबो हाबदों बेखायनो एकाउन्टआव नोंथांमोना चेक खालामना लादो बेनो जाबाय 21 केएसटि। दानिया नेक्स्टआव 22 केएसटिखौ माब्ला मोनगोन बिनि जों टाइमखौ नायबा डिसेम्बरनिफ्राय मार्चनि गेजेराव खनसे नोंथांमोना मोनबावगोन नाथाय जोङो डिसेम्बराव मोननाय नङा जानुवारि फेब्रुवारियावसो मोननाय चान्सआ दङ। नेक्स्ट केएसटिखौ बेनो जाबाय 22 केएसटि। दा बे जाबाय PM किसान। दानिया जों थांसै बेनो जाबाय हाइकर्टनि एग्जाम डेट फैबाय जेनिखि JAA पोस्टआव डिस्ट्रिक्ट लेभेलाव नोंथांमोना पस्टिं जागोन बेखायनो जों एग्जाम डेटखौ दायो नायनोसै। दा बे जाबाय JAA पोस्टनि एग्जाम जानो गोनां नटिस बेखौ नायोब्ला जोंनि एग्जामा जागोन बेनो जाबाय 1 फेब्रुवारि 2026 सानडेआव एबा 2026नि 1 तारिखआव जागोन फेब्रुवारि दाननि। टाइमा जाबाय 10 निफ्राय 12 सिम दङ बेखौ नोंथांमोना नायदो आरो एग्जाम सेन्टारा गावनि लकेलाव जागोन नोंथांमोना लकेल डिस्ट्रिक्टआवनो एग्जाम जागोन प्लास पस्टिंआ लकेल कर्टआवनो नोंथांमोना डिस्ट्रिक्टआव पस्टिं जागोन। बेखायनो एडमिट डाउनलड खालामनाया टाइमा जाबाय बेनो जाबाय 22 जानुवारि 3 PM नि उनावहाय एडमिट बयबो नोंथांमोना अफिसियेल वेबसाइटनिफ्राय डाउनलड खालामनानै लानो हागोन। दानिया बे पस्टआ टटेल 367 दङमोन बिनि गेजेराव डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय नोंथांमोना जेराव एप्लाइ खालामदों बेयावनो पस्टिं जागोन। दानिया बिनि सेलेक्शन प्रसेसआ माब्रै जों बेखौ नायोब्ला बे जाबाय नटिसमोन जुलाइ दानावनो बे एप्लाइ जादोंमोन एग्जाम फिसबो दंमोन 250 ST लेभेला डिस्ट्रिक्ट वाइसआवहाय पस्टआ दङ बेयाव नोंथांमोना STPआ खमब्लाबो आनरिजार्भ केटेगरियाव जोङो थांनो मोनगोन जुदि साख्रिया जायोब्ला जुदि मोजां नाम्बार मोनोबा सेलेक्शन जायोब्ला। बेनो जाबाय नोंथांमोननि दानिया एग्जाम प्रसेसआ मारै जागोन होनोब्ला एग्जाम प्रसेस दङ। एग्जामा अफलाइन एग्जाम जागोन OMR सिटआव जागोन लकेलावनो जागोन बेखौ जों मिथिखाबाय आरो बे एग्जामाव नेगेटिभ मार्किंबो दङ 0.25 दङ। दानिया बे एग्जामनि कुइसना माबादि दङ टटेल मार्क्सआथ' 150 जागोन अके दा जों बेखिनिखौ मिन्थिनानै दङ। दानिया जोङो नै एग्जामा 120नि रिटेन टेस्ट दङ जेराव इंलिसाव 50 मार्क्स दङ जिकेआव इंक्लुडिं कम्पिउटार नलेजआव 30 मार्क्स दङ प्लास जिएआव दङ 20 मार्क्स दङ। अफिसियेल लेंगुवेज अफ दि आसाम स्टेट एसामिसखौ रोंनांगौ नाथाय आबसुआ बेखौ नाजादोंमोन जेराव बर'खौ थाथारनांगौ होननानै बेखौ समजों लोगोसे जानाय चान्सआ दङ। मोनसे कुइसनाव 1 नाम्बार मोनगोन आरो रं जाबाथाय 0.25 माइनास पइन्ट दङ आरो दा बेखायनो बेखौ जों नायबाय 1:5 लांगोन बेनो जाबाय स्किल टेस्टआव नोंथांमोनखौ प्लास भाइभा टेस्टआव आरोबाव 1:3 लांगोन। स्किल टेस्टआव 35 मार्क्स दङ कम्पिउटार लेभेलाव बेनिफ्राय बेखौहाय नोंथांमोना रोंनांगोन आरो नेक्स्टआव लास्ट टेस्ट बेनो जाबाय भाइभा टेस्ट दङ जेराव 15 नाम्बार दङ। दा जों बेनिफ्राय मोननो हाबाय फार्स्टआव रिटेन एग्जामिनेसन बेनिफ्राय स्किल टेस्ट आरो भाइभा टेस्ट टटेल मोनथाम स्टेज दङ। दा जुदि पास जायोबा साख्रि मोनोबा नोंथांमोना डिस्ट्रिक्ट कर्टआव पस्टिं जागोन JAA पोस्ट हिसाबै। दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट। नेक्स्टआव गोदान साख्रिनि आपडेट फैगोन नोंथांमोननि बेनो जाबाय IBनि MTS पोस्ट दङ थ' बेखौ नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना भिडिअ मोननो हागोन।